दिनै जोङो गरेस्वर ब्लक कमिटिनि गासै 91था बुथनि जोंनि सोद्रोमाफोरखौ लानानै जोङो बेवहाय मोनसे बुथ सन्मिलननि हाबाफारि लादों। आरो बे हाबाफारिया जोंनि मिरुनि बिथोन बादियै जोङो मोनफ्रोमबो ब्लकआव बे बुथ सन्मिलननि हाबाफारिखौ लादों। दिनैसिमाव जोंना 25था ब्लक कमिटियाव जोङो बे बुथ सन्मिलनखौ लाबाय। आरो जेराव जेराव जोङो बुथ सन्मिलन लादों बेवहाय जोङो नुदों जे माने जोंनि मोनफ्रोमबो बुथ सन्मिलनफ्रा साक्सेसफुल जादों। बे लेखायैनो दिनैबो बे गरेस्वर ब्लकनि जे 91था जोंना बुथ कमिटि दङ, बेवहाय खमसे खम 2500निबो बांसिन जोंनि बुथनि सोद्रोमा बिथांमोना बेवहाय बाहागो लादों। दा बे बुथ सन्मिलननि गेजेरजों जोङो जे नुदों जे फैबाय थानाय बिसायख'थियाव जोंनि देरहानाया माने रोखानिफ्राय रोखासिन जादों। मानो होनोबा बे बुथ सन्मिलनाव मोनफ्रोमबो हारि माहारिनिफ्राय जोंनि दैदेनगिरि बिथांमोना बेवहाय बाहागो लादों। आगोलाव जोङो नुयोमोन बांसिन जोंनि बर'फोरखौल' बेबायदि जोंनि दोलोनि प्रग्रामफ्राव बाहागो लानायखौ जोङो नुयोमोन। खिन्थु नैबे थांनाय बोसोरनै बोसोरथाम बा देग्लायनि जे बुथ सन्मिलन बेयाव जोङो नुदों जे मोनफ्रोमबो हारि माहारिनिफ्राय जोंनि बे प्रग्रामफ्राव पार्टिसिपेट खालामदों। दा बेयो जोंनि थाखाय जोबोद गोजोनथावना आरो पजिटिभ साइन। बेनो फोरमायो जे माने बिटिसिआव जिहेथु सान्थिया फैबाय, प्रमद बर' सार दैदेननाय सरकारा जिहेथु मोनफ्रोमबो हारि माहारिनि थाखाय खामानि मावदों, बेखौ नोजोर बोनानै दिनै मोनफ्रोमबो हारि माहारिनि मानसिफ्रा इउपिपिएल दोलोखौ एक्सेप्ट खालामनो हमबाय। दायो नोंथाङा मोननैसो बियाबाव देरहासार। जोङो दिनैसिमाव जिखिनि 25था बुथ सन्मिलन खालामबाय, बे बुथ सन्मिलनाव मोनफ्रोमबो माने सन्मिलनाव जोङो नुदों माने 2500, 3000, जायगा जायगा 4000सिम जोंनि बुथ कर्मिफ्रा माने बेवहाय पार्टिसिपेट खालामदों। दा बेजों एखेबारे जोङो रोखा बुंनो हायो जे फैबाय थानाय जे बिसायख'थि 2025आव इउपिपिएल दोलोआ गाव हारसिङैनो जोङो 30थानिबो बारा समस्थियाव जोङो देरहासार जानानै जोङो सरकार दानो हागोन। नैबे समाव बिजेपि दोलोआबो बिथांमोनाबो गावसिनि मावनांगौ खामानिखौ मावबाय थादों। बियो बिथांमोननि दोलोनि स्ट्रेटेजि जे बिथांमोना मा मा प्रग्राम लादों लाया जोङो बारा गुरुत्थ' जोङो होआखै। जोङो इउपिपिएल दोलोनि साफा साफा गोख्रों मावथि हिसाबै जोंना कनसार्नआ जाहैबाय जे जोंनि दोलोखौ मजबुत खालामनांगौ आरो जोङो गाव हारसिङैनो बोरै जोङो फैबाय थानाय बिसायख'थियाव बाहागो लानानै जोङो सरकार दानो हागोन, जोङो बेखौ लानानैसो जोङो सिन्था खालामदों। दा बेवहाय बिजेपि दोलो बा गुबुन गुबुन दोलोआ मा मा खामानि मावदों मावा जोंहा बेखौ बुंनांगौ गैया, बा बबे दोलोआ खैथा सिटआव इलेकसन गेलेगोन बेखौ लानानैबो जोङो एथ'ग्राब कनसार्न नङा। जोंना कनसार्नआ जाहैबाय जे इउपिपिएल हिसाबै जोङो गोख्रों खालामनांगौ, जोंनि मावथिफोरखौ जोङो गोख्रों खालामनांगौ, जोंनि समस्थिफोरखौ देरहासार खालामनांगौनि थाखाय जोंहा खामानि मावनांगौ। दिनै जेरैबायदि गरेस्वर ब्लकनि बुथ सन्मिलन बेयाव जेरैबायदि जोङो पार्टिसिपेन्टफोरखौ नुदों, जोंनि बुथनि कर्मिफोरखौ थांनाय बारनिफ्राय जोङो गोख्रोंसिम जोङो जाबाय, जोङो बेखौ बुंनांगोन। मानोना आगोलाव जेरैबायदि जोंना बुथफ्राव जोंना बुथनि सोद्रोमाफ्रानो गैयानो, बुथ मेम्बार जोंना गैयामोन। खिन्थु दिनै जोङो नुबाय जे जोंना मोनफ्रोमबो बुथआव खमसे खम 35 जननिफ्राय 40 जन जोंना बुथ कर्मिफोर दङ। दा बेखौ नायोबा जोङो बुंनो हायो जे माने गरेस्वर ब्लक हिसाबैबो जोङो थांनाय बारनिफ्राय साबसिन जाबाय। आरो बेवहाय बिजेपि दोलोनि मानगोनां आफादगिरि बिथाङा आफादगिरि हिसाबै गावसोरनि बुंनांगौखौ बुंगोन। दा बेवहाय जिहेथु जोंहा मोनसे एलायन्स सरकार सोलिगासिनो दङ, एनडिए एलायन्स, जोंना दिल्लीयावबो दिसपुरावबो जोंनि बिटिसिआवबो। दा बिनि सोमोन्दै बेखौ समासो थि खालामगोन जे बबे बबे समस्थियाव सोर गेलेयो गेलेया बेखौ समासो थि खालामगोन आरो जोंनि गोजौ थाखोनि दैदेनगिरि बिथांमोना बेनि सायाव खेंफोरथि होगोन। दा जोङो बेखौल' बुंगोन जे दोलो हिसाबै जोङो जोंनि मावनांगौखौ जोङो मावलांबाय थागोन।